ओमफ्राय दहाय अबाव थाङामोन नों? आंनो माबा मोनसे जिनिस नांगौमोन बेखायनो लायब्रबदोंमोन आङो। आंनाव बिहरबानो जायोमोन ना। इस ओमफ्राय आं हारसिं थांनायालाय माथो जाखो? नों बुंबानोथ' मा नांगौ आं लाबोगौमोन ना। इस माखौबा एसेबां अनफ्लादों? जाम्बि जाम्बि आं अनफ्लायो नामा सोरबा? ओरैनोसो होनदोंदा आंलाय एदावदोंसो। नंगौ नामा? ओं माथो। ओमफ्राय जुरिमोना माला फैगोनथाय? आं जुरिखौ जा मिस खालामखांबाय। बा बिलोगोखाय गोसोखांनाय जालायथारदों। ओं गोसोखाङाबा माथो आंनि लोगो नालाय। आंखौबो बिदि गोसोखांना एसे। नों जेलेस जादों नामा? जादोंथ' आरोलै एसे। ओमफ्राय एसेल' नामा? बुरजा नङा नामा? बर'सानो दानो खिन्थाथ'वालै आङो र' फना मोजां जाग्रोथों। ओमफ्राय मेम'रिखौ सोना नायखानोसै आङो। मा मा दंथाय नायनो र' आंबो। देहाय आदा जादो। आयु लोगोफोर माथो आदायालाय ससमाखौनो खुवा ओंखाम जाबाबो। आंना सोलिजोबोलै जारौमोन। हाबाब आदा हा मेगनावसो माबाफोर डिफेक्ट दं नामा? माने सेस्लाफोरसो नामासै? जेबो डिफेक्ट गैयाब्रा जारौमोन। बेखायनोथ' दिनै आदा एसे ससमाखौ खुना देखायदो जोंबो नायनोसै माबायदि आदानि मेगना। आदानि मेगनावलाय हाना माबाफोर मुहिनिसो दङ नामा? ना खाथिखि? ओं बिदि जेबो नङाब्रा जारौमोन। जोंखौ रावखौबो लाजिनाङा दे आदा। माबाफोर नांगौबा बिनानै जाबानो जाबाय। लाजिबा खाजि गोमायोनो आदा। दे जागोन दे। आदानि महरखौसो नायगौमोन आं। ससमा गाननायखाय बारा मोजां नुवासैहाय आङो। नंगौ। आं महर नायजानो लाजियोलै नानिमोन। आयु आरि हामानोसै। आंबो लाजिनो रोंगौ नामा? ओइहाय नानिमोन। नोंसिनाबो डायलग होबाथाय होबाय थायो आरो। हालासिनो मोजाङै जाहो नानिमोन। आनै जेबो सिन्था खालामनाङा जोङो दङ ना। आलासिनो मोजाङैनो जाहोगोन जोङो। जों दङ ना। ओमफ्राय नायलाय मादै आलासियानो माबा ओंखाम जानाय मानि ससमाखौनो खुथारा। आयु दे जेबो नङा दे हा गाननायालाय माथो जाखो। नै बाबु दा मा नांगौ बिना जा लाजिथारनाङा दै। ना बेदर नांबावगौ बाबु? नांबावगौबा होनोसै आङो। नांथ'वालै मादै दा नांगौबा बिना जागोन दे। दे बाबु ओंखामखौ एसे लाबावदो बिदिबालाय होनोसै आङो। नांथ'लालै मादै। नै नानिमोन दा मोजाङै मोजां आलासिनो होबाय था ओंख्रि ओंखामफोरा खाथियावनो थाबाय था नोंसोरो। दे जागोन दे। जिरायबाय थाथारालां बाहादुरो। आंलाय बिराद मोजां मोनदोंना। नै नोङो सोरां मावजि बुन्दा मानो हाबा खालामनाय आंखौलाय? नों हाबा खालामामोनबा आं दा बिदि फैनांनाय नङामोन। आच्छा। माथो आरो फैबाबो आं आंनि सिमांजोंसो फैगौमोन। नाथाय उसुबिदा नोंजोंसो फैनांबाय सोरां मावजि बुन्दा। आंजों फैनाय मा सिमांजों फैनाय मा एखेब्रा। नङा माथो। जुरि बा माथो मालाबानो हाबा जाबायलै नोङो। सिमां नोंना माथो एक्स लाभारबो फैलायलायदों। बेनोथ'। हाबायावथ' लेंहरलायासै माथो। माथो सिमांसोलाय बे हादानालाय माथो जाबावनांगौ जाखोसै। माथो बेजोंनो हाबा खालामहरबायलाय। सोरां मा? आं सिमांसो नुवाखैथ'। दिनै आंखौ खेबनाय बे सिमाङालाय सिमांमार ना मा जाखो ना मोगथांसो? नोंनोथ' माथो सिमां रायखाङोमोन। नोंनि सिमाङाथ' गसंनानै दं नोंनि खाथियाव। इयो बिखा खामथावथाव। जिउ गोलावथार माथो रायखांबानो सफैयो माथो। इयो दा
दानालाय मा बुंबावगोन आङो माबोरै नायबावगोन आङो मोखांखौ जुरि मानो हाबा जानाय नोंलाय आं थाखानो मानो हाबा जानाय सिमां मानो नागारना थांनाय नोंलाय आंखौलाय मानो माबोरै साननाय नों आंखि नोंखौ नागारना थांनो हायोना दाबो सिन्था जानाङा आं फैबायना दासो फैनोसो लाबथारदोंहाय आयु हामाथो हौवा गोदानालाय देलायाखैबो दिनैलाय सिमां हौवा गोदान लायानो बिदि थाबाय दिनैनि दिनावनो मा बुंगारखोहाय बियो आलासिखौसो माथो हौवा गोदान बायदि नुलायथारबायहाय नै फाग्लि मा बुंबाय थाखो नोंलाय हानै सिमांखौ होनदोंहाय आङो बस जुरि नों दानो दिनैनो आंजों थांफानांगौ जुरि नोंखौ लांनो फैदों आंजों दिनैनो दानो थांफानांगौ नोङो नोंनि हौवा गोदानखौ गलि मार' थौ आंजों नोंखौ लांगोन आं हाबा खालामफिनगोन जोंहा सानैजों मा होनखोलै बेलाय आं मिथिखागौ जुरि नों आंखौनो मोजां मोनखायो होनना आंजों खेबसे गोरोन्थि जाबाय आरो एबार गोरोन्थि खालामला आं थौ आंजों थौ सना रावबो लाखिनो हाया जुरि सना जुरि नों सिन्था जानाङा नोंखौ लांखागोन लांखागोन आं दिनै जुरिखौ लांखागोन आङो आंजों थौ आंना हिनजाव गोदानालाय मा जाबावनांगौ जाखोलै आं लांखागोन जुरि सना फै मामिर फै रावबो जोंनि खाथियाव दाबैखा बापरे वाट ए लाभ स्ट'रि आंलाय आरो मा बुंबावनो नङाबा नोंसोर गासैखौबो माइ हानाय बायदि हाज्रिदजोबगोन आङो नै आइ मा जाखो नोंलाय मा जाखो नै आइ हामा बेफोरबायदि खालामनो हामनाय हामि मोजां गाज्रि जेबो मिथिया आङो नोंसोर गासिबो आंखौ सिमांनिफ्राय गोजान खालामनो नागिरदोंना गोजान जाया माथो आं सिमांनिफ्राय ओं जुरि जोंखौ दिनै रावबो लाखिनो हाया आं सिमां नोंजों खेबसेथ' गोजान जाबाय आरो गोजान जाखाला आङो हामाहाय आइ नों दा हाबा जाबायना आइ खोनासङा माथोसै आङो दा खोनासंबाय जुरि रावनिबो खोथाखौ नोंसोर
रावबो जोंखौ गोजान खालामनो हाला एबार दिनैथ' आं जुरिखौ लांखाथारगोन आंजों आंथ' थांफाखाथारगोन आयै आरो आफा नैहाय सिमां बाबु नोंथ' एसे बुजिनांगौ ना आं बुजियालै जेबो ओरैनोबाबो आंनि सिगाङावमोन माथो जुरिया नै सिमां बाबु दासो आंनि होनना मा जाबावगोन जुरिया हाबा जाखांबाय बाबु आं गनाया आयै बे सोरांजों हाबाखौ आं गनाया थेवबोथ' जुरिया आंखौसो मोजां मोनो ना आंखौ सिमांजों थांनो होदो आयै आरो आफा आं सोरांजों हाबा जादोंबाबो बेजों थानो हानाय नङा आयै आं सिमांखौसो मोजां मोनो प्लिज थांनो होदो आयै बिसोर सानैखौबो थांनो होदो थुदो जुरि जोंहा फाग्ला बाबायाव हाबा जाहैगोन नङाबा बागेश्वरियाव मा जाबावनोब्रा बिसोरजोंलाय सिमां आयै मा बारजौ खांबाय थादोंहाय नोंसोरो खोनासं जुरि आइ आंबो नोंनि नोमासो आरो मोजाङै खोनासं नोंसिनि मोजां मोननायखौलाय सोरथो हेंथा होदोंमोनहाय आइ सोरथो हेंथा होदोंमोन आरो सिमां दासो माखौ गोसोखांना फैखो नोङो दासो गोसोआव फैदों जुरि आइखौ दासो गोसोआव फैदों बै समावलाय माथो आंनि जुरि आइखौ गोरोन्थि बुजिना थाङा नोंलाय मानो गोरोन्थि बुजिनानै थाङा नोङो एसेबां बुजिनो गोरोंबा बेनो नोंना मोजां मोननाया आरो दासो आंनि होनना बुंफैबा जागोन नामा मासे लासिंथिंहाय नोंसोरो बेलाय एसेल'सो मिसआन्डारस्टेन्डिं जादों दा आयै नै सानैबो सिरि थाखा नङाबा दा दोखो लावथि लानानैसो फैबावगोनहाय आं सानैखौबो थुदोलाय जुरि माथो थाबाय थाखोब्रा आरो बिदिसो होनबावदों नोङो खोनासंलाय जुरि दिनै नों बेजों थांबाथाय नोंखौ थैबाय होननानै सानना लागोन आं आरो आंनि न'आवबो गाफैनोबो नाङा मालाबाबो जेबो सिन्था खालामनाङा थांदो नों जुरि थुदो जुरि नोंना हौवाया मा थांनो थिनखाबाय हनै मानो रावबो बुजिया देनाय मानो माथो बिसोरखौ जुरि मिस्टेव देवा एसेबां सिरि आंथ' थांनो थिनखादोंमोन मानोथोबा थांदिया सिमांजों गारियाबो फैयै बेयावसो गाज्रि जाफैनो मोनबायना बेयावसो गाज्रि जानो मोनफैबाय एसे गोबाव जासिगोनलै दिनै ओरैनो गोजां बोथोरखा न'आवसो लेट जासिगोन थांनो दाथ' न'आव सहैनायाथ' गोजाननि बाथ्रा नों गावखौनो बासायनो हागोन जानो सोरां दाबो जायाखै नामा नोंनि रावखौ खोनाबावबासो बाजै आदाया बाजै सना सोर नोंसोरलाय बाजै सना मानो गारि सिङाव थाबाय थादों ओंखारदो सोर नोंसोरलाय आरो सोरां मोनालाय सोरां दैदेन बहा थांखो बिसोरलाय मा जाखो बाजै आदाखौ नागिरदों गैला नोंना फिसाया सना दैदेन सोर बिसोरलाय आरो नों ओमफ्राय सोराङा बोरै बेथ' गारिसो बानायगासिनोमोन ना बाजै सना जों जाबाय नोंनि आशिक बाजै सना सोर जाखो नोंसोरलाय आरो सोराङा बोरै सोरां गिनाङालै सना जों दंना दालायथो सोरां मा जाखो नोंलाय मा खालामगोन नोंसोर सोरांखौ गैला नोंना फिसाया बाजै सना सोरां मा जाखो नोङो सोरां मा जाखो नोङो बाजै
एबारथ' जों नोंखौबो लानानै थांसै दालाय नोंखौलाय सोर बासायबावगोन सना ओरैनो लामायाबो सुनसानखा बरिया दांगि सना दांगि जों दंना नोंबो बिसोरजोंसो लोगो दैदों हा माथो बाजै माथो नायबाय थाखोब्रा हमना लायदोलै ए आंनि खाथियाव दा फैखा रावबो मा खालामनो नोंलाय जों फैबालाय आं बुंखादों रावबो दा फैखा आंनि खाथियाव दिनैथ' नों गला जोंजों सना इयो सोर नोंसोरलाय मा नांगौ नोंसोरलाय नोंखौ नांगौब्रा नोंखौ